Hello everyone. Fucking beachआव बेरायनो ओंखारबाय नै फेदब दै दुखुजोंनो नैबे टेटुखौ बेखौ दहाय सुजाबाय आङो नैबे fucking beachआव बेरायनोसै दुखु फैखाबाय बेबाबो भिडिअ बानायो आङो सुदारो सुदारो टिकेटआ बबेजों दाननांगौ दा नैयाव नाव सालायनांगौ दैयाव नाव सालायगोन फ्लाट where now फ्लाट ले दामानो बारा अभार टिकेट लाबाय दे एबार गिदावसिगोन खेला निउलै गोदान टिकेटआ लाबाय नै लायो बिदिया थांखायो जाखायो फेबाबो गारालै नै माउस बेरायसिनांगौ गाइस बालन्दाफोरखौल' होनखायो आं इन्जय खालामनो दै मादार सुदनो दै नै बेयाव हुनोसै सिबदावलाबायगोन माथो लोदा ओइ नै खुदिया बाइक सालायनो खुदिया लोदा होखावगोन गाइस गारनायाव गैयालै इन्जयलै लाइफआव बालन्दा मालाय मा जानोब्रा बुरैबाबो लागोन मोनबा खिन्थु गाइस सिबदावनोसै दा नै नैखौ गाननांगौनो माइनासलै सुदाराव गानबाय दै सुदाराव गानबाय बेलथायगोनसो ना खांग्रांगोनसो मिथिला खिन्थु दैया नै मादार फाक्का बोरै सोखो नोंलाय टिकेटखौ ओमफ्राय सोनो होनांगौ दा बेखौ भाषा रोङाना सिना र' गानबायलै आयौ नै माथो बोरैबा गन्दगल'खा जायगाया बर्डआवसो ओइ गिदाव लागोनसै नामालै दा ओइसिमाने गोदै माथो वाव ओइसिमाने होबाय लोदे बोदलालाबायखादों दा ओरै खालामा आयौ लोदे तेरे पेत्रे मांग्रे होननायसो जागोनलै दा ओइसिमा मोजां हमथालै दै ओइसिमाने अथिं सिगांब्रा ओइसिमाने ख्लब होनखायोलै दा गल्ला मालाव गाखोबाय दै एबार लागाव लाबायलै नै मावसुदिया आयौ लासै सिगारलै माखिदाय दा लोदैबावसो लासै खालामनो नावरा लोदै गयरा गयरि सुवा लोदै नै वाव पार्किं बिचआव होबायलै मानसिया नै आजा गाइसमोन सिरियास नाव सोरबाफोर दङब्ला तामिलनाडुआव दङब्ला फैबानो जाबाय ल' बाजेट आरोना बिराद ल' बाजेट ल' प्राइस एनिवे दैया बैसिम बारायखोमोन नालाय बै सिन नुदोंना बैसिम बारायखोमोन आं दा एसे लोंस्रुनायजों मेगनाबो आनलाइन जाबाय दालै खिन्थु जायगाया मोजाङानो खिन्थु बै 90 रुपिसल' लादों आरोना टु राउन्ड माने जाय दंफायो खाथि खालाफ्राव दंबाथाय मिमप्लिं मोनो नालाय एसे मोदा मोनसे मोनो आरोना लोंस्रोनायखाय लोंनोबा याव मिन्थिबाय खिजानो बिराद मोजां बालन्दाफोरनि थाखायल' बिराद मोजां जाबाय बालन्दाफोरखौ हिनजाव लानाङा गाइसमोन नै बेबादि बेरायसिनायल' जाबाय खामानिया खालामबाय दा पार्किं बिच होनो नामाखौ बुंनो रोङा तामिलनि बुंनो रोङालै तामिलनिसो खिन्थु ओमफ्राय पार्किं बिच दोनबाय आं मैया बुंनो खेबसे खोनादोंमोन आं दोनै सुलाबे बोरैबा खोनाबानो ओमफ्राय बुंनो रोङा पार्किं बिच होनना बुंबाय आं पार्किं बिच जाना बे गासिबो सेटला बिच ओमफ्राय नामागरफोर दंलाबाय नै सोर मा थांदों नै थब्ला खुसेट रोन्दि फानग्रा नै ओरै जासिहरलाबायो ओमफ्राय नाङा आरो जोंनो नाङालै होनो नै ड्राइभारा पार्किं बिचनिया दङलै गोबां दङ जरा दं सुदारा जोंना भिडिअ लासोलायदों दिनै पार्किंआ मेन सुदारा ल' बाजेट खिन्थु जाय तामिलनाडुआव दं फैबानो जाबाय इन्जय खालाम मानो होनबा गोजाननिफ्राय
बिमा बिफा न' जायगा न' बां गासिबो गारनानै फैनाय जायो नालाय ओंखायनो खामानियावल' गोसो होनो खामानियाव गोसो बेखौ होनाखै आङो खामानियाव गोसो गेजेर गेजेर एसे इन्जय खालामनांगौ मिथिबाय एसे इन्जय खालामनांगौ माने लामा खाथिथ' बाल'नाखा मोनखाला नालाय नांखालाबो मोनो खिन्थु नै आयु फाकिं बिदियाव मबाइला थांबाथाय गैला दै खिन्थु खम दामिखा ओरैनो थाङा इसिबां गला नङा बेखौनो गोजा जालायदों दायो आइसियो ब्लार नुखादों ब्लारल' नुखादों लोंसिनांगौ लोंथाब बाल'न्दायावलाय आरो रायज्लायदाबो आयौ नै सानै आइया मादार फाकल' होनखाया आफसोसल' मोनखायो नै नुबाथाय फै माइना फै मोनाम फैदों बिसिम फाकिं बिचआव भिडिअ कल खालामना बुं दैमायाव इयाव दै दंना इयाव बेरायलागासिनो दैयाव नावआव गोदो मा होनदोंलाय पाकिं बिचआव नै वाव सियो नै हब्लाब्ला खालामदों नाब्लाब्ला लोदा पाकिं बिचआव होलागासिनो जाबाय मोनहैबायबो मैया होनखादोंमोन आं बेरायगोन होननानै खिन्थु बेरायदों आरो ना पाकिं बिचआव इउ या पाकिं बिचआव दं दे पाकिं बिचआव गोजान मोनलाय माथो ना लासै बेरायबा fuck yeah you must decide never love but yeah you're never fuck at the damn man you're like Messi yeah number 5 yeah bloody bitch yeah are you fucking carry me man yo này nghe đẹp lắm xoay là con muốn ngủ cái mát ăn được không ăn nước bisa cái làm ăn hello wow ăn đang udah saya couple song này फिसाला फिसाजो दं नालाय नै इफ्राव जोंथ' बालन्दा जिबन होमबाबो एड खालामनांगौ जाहैबाय नै आयै जोंनाबो थानायमोनबा बेरायहैगौमोन साप'ज गैया फिसाला फिसाजो गैयामोनबाबो गोसथोनायखौ बेरायगौमोन नै मादै आयौ दा एक्सकिउस मी माथो आलै गला दै नै ओमफ्राय एगेन मर माने वान मर एगेन माने एबार आथिंजों जावगोन नै जों नायनांगौ ट्राय नायनांगौ आबानो गोदोलाबायनांगौ ना दोननांगौ आरो ना ओइ नै सिंगल पार्सन ना दुइ बोसोर आद नोगोद मेंनानै जाखावगोनलै लोंखावनाय जाखावनाया मबाइलाव दैयाव थाङाबानो जाबाय आं लाया बरनानै लोगो पकेटाव सोखाबाय रुमसो खानानै दोनो माथो नै एगेन वान मर एरेगला मोना बेलथायलाबायाबानो जाबाय दा आइया सिथि माने गांलाब बांद्राब बंग्रुनो ओइ लोगो कयता कयदि जाखानो दा हा हैंडल ये पुरिला सा ఏంది తినికి కూడా అదే ఒకటి దమ్మును ओइ गसंनानै थानाङानो ओमफ्राय इदि बोरै ओइ दे माथो उल्था जाबाय स्टारिं इदि स्टारिंआ फैनो रोङो जानो थांना ओरो उल्टा रिभाइस लोदै रोङासैलै गला रिभाइस एबारथ' गादो लोदा गला लोदै माइनास उल्टासो गयदासो दिस इज गयला होननायसो जामिंदों ओइ सिफानै लाब्रा सिफा एबारना एकदम बेलेग रखमलै दा बैनाक सुदा साइजो ओरै गाबाव खारनै सिफा उल्था फटा लोरै लोरैका नै सिफा गानांगौ बिराद एनार्जि नांगौ खिन्थु स्ट्रं नांगौ लोरै गेदा गेदे खारलो दे सिफानि जायगायाव गिदिंबाय लोरै जायगायाव गिदिंबायलै एबार नङा दैया मावदों मावनाया लोदै ओमफ्राय जायगायाव गिदिंगासिनो सिफा लोरै गादो मोनहैजोंसोलाय गोलोमदै गजोबबाय नै नावा लोरै सिरि होलांबाय खिन्थु नैबे ओरै खालामबाय थाबाथाय जायालै
ओरै माने बालन्दाफ्रा खालामो खालामो फैखाला सिपा गाखोबा बेयाव गाखोनानै लोदो नांगौ सिपा बैयाव गाखोनानै लोदो ओरै जरा नुबाथाय नाफाम सिखाव मोनामो दै ओइयाव दं जरा जरा लोदो ओइ लोदै ओरै थां थौ नायनांगौ खाथियाव माथो होना फैनांगौ लोदैया नायना फैनांगौ लोदैथ' या लोदै ओइ सालदा द्रना उराय होलाय बबेथो बैयाव दंलै लोदैया बैयाव नाइट लाइफ गाइस इन्जय खालाम गासिनो आरोना ओमफ्राय है आं लाया बिदा फटकनि गोनांथि गैया बालन्दा माने बालन्दा नै मोसाबावगोनसो बाराबा साले Okay, thank you. Nice perfect. Ya. Nih, gilkus. Iya, sampai jalan ke Mencek. Ayo sampai jalan Mencek. Ini juga. Hah? Lama kan udah. Bro, where for going? Nei. Wow. Sudah. Fैनाय सुदा सोलो दे गथ'आनो बिबौ गैयिसो बियो जियानो जा इन्जय खालामनो ओमफ्राय नोंसोर लफायगासिनो आरो ना सानैया फैदोंमोन दानि फैनानै थांबाय ओमफ्राय भाषा रोङा दै इंलिश बुङाबो इंलिश बुजिया नालाय स' लाखैसो बिदिनो सिपालै लासै एसे गोसा जालांलेवदा नै सिब्बाय बार यो Fuck, motherfuck, mulai din ka pala, hey, mulai din ka ba na? Ano lori ko iralo da sorsa, lori punta sa kalori, come on, lori ko pala sa kusle lori, lori ko irang ko tang balada, lori puri bahu bali bios kamuka. Mar makap stingkas ni lodai, wah lodai jalan, wah lodai ko tattoo lodai, don't close, don't touch, tattoo lodai kau, samakan kau, lodai kasih, ya, lodai, bro stop this. It's okay. Walode bukan, laksnu dulu spa. Walode jalan, lode wait, don't touch. Stop this, bro. Hello, guys, enjoy day, don't touch. Lode kau spa mu kau sok glass kelang lode. Kau dapat semua lagi pada lode. Berapa minus mengkapal kindo. Oi tak aku digiting coba lo deh jalan le, come on, stop bro, what's now? Ya lo deh, come on woi lo deh, woi stop this, lo deh jalan le, stop bro, woi fuck woi tak sih sama lo deh. Lode humbra buki asyama. Aicrma betawa gakana le. Ja खालामो किन्तु नाय ओइ नाय जाबाय दे आसिम जालायबाय आं खर' हायासै थावालै fucking beach बाबो enjoy लाबाय नै नाइट जाबाय दे किन्तु मोनाबाय नै जोख्लोबनाय भाषाबो रोङा थासाबो रोङा माइनासल' जायो नै वाव किन्तु याव जोंबायमोन दा सोमोन खर' सर' गिदिंजोबदोंलै